WhatsAppनि माखासे इम्पर्टेन्ट ट्रिक्स जायखौ नोंथाङा नोंथांमोननि पार्सनेल खामानिनि थाखाय बाहायनो हागोन। हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों, जाय भिडिअआ नोंथांनि पार्सनेलनि थाखाय जागोन। बे भिडिअआनो जादों WhatsAppनि माखासे इम्पर्टेन्ट ट्रिक्सफोर जायखौ नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि पार्सनेलनि थाखाय बाहायनो हागोन। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुदां। लोगोफोर, बेबायदिनो गोदान भिडिअ आं नोंथांनो लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनै WhatsAppनि माखासे इम्पर्टेन्ट ट्रिक्सफोरखौ खोन्थागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव थां। नोंथांनि WhatsAppआव थांनानै बे थ्रि डटआव थुना हो। थ्रि डटआव थुनाय लोगो लोगो सेटिंसनि अपसन नुगोन। बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनानै प्राइभेसि बेयाव थुना हो। बेयाव थुनानै नैबाव नुगोन रिड रिसिप्ट्स। बेखौ जुदि नोंथाङा अफ खालामनानै होयोबा, जुदि नोंथांनो सोरबाफोर मेसेज हरोबा एबा नोंथाङा सोरनिबाफोर WhatsAppआव दोननाय WhatsApp स्टेटासफोरखौ नायनो लुबैबा, बेखौ जुदि अफ खालामनानै नायोबा बा अफ खालामनानै दोनोबा, नोंथांखौ मिन्थिनाय नङा दि नोंथाङा बे मानसिनि मेसेजखौ फरायबाय एबा स्टेटासखौ नायबाय होननानै। जेनेबा नोंथाङा जुदि सोरनिबाफोर स्टेटासखौ नायोबाबो नोंथांखौ नायबाय होननानै बैयो मिन्थिनाय नङा आरोना, मेसेजखौबो फरायबाय होननानै मिन्थिनाय नङा। आरो बेनि उनाव बाव नुगोन स्टेटास, बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो बाव मोनथाम अपसन नुगोन। बे फार्स्टनि अपसनाव थुबा जुदि नोंथाङा माबाफोर नोंथांनि WhatsAppआव स्टेटास दोनोबा गासिबो नुगोन। नाथाय जुदि बे सेकेन्डनि अपसनाव थुनानै एक्सक्लुडेडआव बाव थुना होबा, नोंथाङा गोसोबायदि सोरखौबा नोंथांनि स्टेटासखौ नुयि खालामनोबा खालामनो हागोन आरोना। बिदि मार्क खालामनानै नैबाव ग्रिन टिकआव थुना होबानो, जेनेबा सोरखौ नोङो मार्क खालामदों बियो नोंथांनि स्टेटासखौ नायनो हानाय नङा आरो बेनि उनाव नोंथाङा जुदि सोरनोबाफोर फटक सेन्ड खालामोबा आरो फटक सेन्ड खालामनायाव नोंथांनि फट'खौ खेमसेल' नुनायबो खालामनो हायो। बिदि खालामबा नों जायनो फटक सेन्ड खालामगोन बेनियाव थां, बेनि WhatsAppआव थां। बेनि WhatsAppआव थांनानै बेयाव थांनानै गेलारियाव थां। गेलारियाव थांनानै नों मा फटक सेन्ड खालामनो बेखौ सेलेक्ट खालामनानै ला। सेलेक्ट खालामनानै बाव नुगोन बिदि क्लिक खालामनानै अकेआव थुनानै सेन्ड खालामबानो बियो नोङो जायनो फटक हरदोंमोन, जायखिजाया फटक, नोंनि फटकफोरबाबो बियो खेमसेनि बारा नों हरनाय फटकफोरखौ नायनो हानाय नङा आरोना। आरो बेनि उनाव बे फाइलाव थांनानै बाव नुगोन डकुमेन्ट, बेयाव थुना हो। बाव थुनायनि लोगो लोगो गोजौआव नुगोन ब्राउज डकुमेन्ट। बेनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि जायखिजाया फाइलफोरखौ एबा भिडिअफोरखौ, फटकफोरखौ सेन्ड खालामोबा, नोंथां सेन्ड खालामनाय फटक भिडिअफ्रा बे सेम साइजआवनो थांगोन आरो नोंथाङा 2 GB सिबां सेन्ड खालामनो हागोन आरोना। बे जेनेबा फिल्मफोरखौबो नोंथाङा गोरलैयैनो सेन्ड खालामनो हागोन, बेबो 2 GB सिबां। आरो बेनि उनाव बे मिडियायावनो थांफिन। मिडियायाव थांनानै बाव नुगोन लकेसन, बेयाव थुना हो। बेनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि लकेसनखौ सेन्ड खालामनो हागोन, बेबो कारेन्ट लकेसनबो आरो लाइभ लकेसनबो। जुदि नोंथाङा लाइभ लकेसन सोरनोबा सेन्ड खालामोबा आरो बै बिथाङाबो जुदि नोंथांनो सेन्ड खालामफिनोबा लाइभ लकेसन,
नोंथाङा जायनो सेन्ड खालामदोंमोन बियो नोंथांनिफ्राय बेसे गोजान आरो जुदि मुभ जाबाय थायोबा जेनेबा नोंबो बेनि फारसे थांबाय थायोबा आरो बेबो नोंनि फारसे फैबाय थायोबा होमबा बेबो खाथिनिफ्राय खाथि मुभ जालांबाय थागोन आरोना आरो जुदि नोंथाङा सोरनोबा लकेसन सेन्ड खालामबा होमबा बाव नुगोन नै सेन्ड इयर कारेन्ट लकेसन बेयाव थुनानै सेन्ड खालामनो हागोन आरोना नों बबाव दं बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथाङा नोंथांनि पार्सनेलनि थाखाय बेफोर ट्रिक्सखौ गोरलैयैनो बाहायनो हागोन आं आसा खालामो नोंथांनि थाखाय बेफोर ट्रिक्सआ इउसफुल जागोन होननानै जुदि नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना गालां